10 जानुवारि खालार खालि लाख लाख सुबुंफोरनि एकाउन्टाव रां जमा जागोन। आखायाव मात्र 7 सानल'सै। नंगौ, 10 जानुवारियावनो 10 रिंगा जानाय लोगो लोगोनो नोंथांनि एकाउन्टाव हाबगोन रां। जायफोर बिजाथिफोरनाव बायदि बायदि स्किमफोर दं बिथांमोना मोननो हागोन बे रांखौ। अरुणोदय बिथांखिनि बिजाथिफोरनि थाखाय बियो गोनांथार खौरां। 10 जानुवारियाव सोरनि एकाउन्टाव रां हाबगोन? फुङावनो नोंथांनि बेंक एकाउन्टखौ चेक खालामनानै नाय। अरुणोदय बिथांखिनि 1250 रां नोंथांनि एकाउन्टाव हाबगोन। बोराय बुरै पेन्सन बिथांखिनि बिजाथिफोरनि थाखायबो रां हाबगोन एकाउन्टाव। आरो रान्दि पेन्सननि रां मोनग्रा बिजाथिफोरनि एकाउन्टावबो 10 जानुवारियाव रां हाबगोन। आरो बेराफारसेथिं लाख लाख रेशन कार्ड बिजाथिफोरनि थाखायबो मोनसे गोनांथार खौरां। फैगौ 12 जानुवारिनिफ्राय गोदान बिजाथिफोरा मोननो हासिगोन रेशन कार्डखौ। रेशन मोननायनि एबा गलानिफ्राय बुथुमनायनि जोबथा साना 10 खालारसिम थागोन। जायफोर बिजाथिफोरनाव सिगांनिफ्रायनो रेशन कार्ड दंखायो बिथांमोनहा 1 निफ्राय 10 खालारनि गेजेरावनो रेशन कार्डखौ बुथुमनो नांगोन। सिगांनि बोसोराव 2 लाख रां खामायग्रा सुबुंफोराल' रेशन कार्ड मोनोमोन। नाथाय दायो 4 लाख खामायग्रा नखराबो बेसेन नाङै रेशन कार्डखौ मोननो हासिगोन। दानसेयाव 30,000 रां खामायग्रा बिजाथियाबो रेशन कार्डखौ मोनगोन। सोरखारा बेखौ रोखा खालामबाय दि दानफ्रोमबो 10 खालाराव मुलाम्फा मोनग्रानि एकाउन्टाव रां जमा खालामगोन होनना। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।